যারা তিনি প্রেস মিট नाइट दाखले बुसम जों तिनार खुमुलंगो तिनार खुमुं सिगलार दङ जों तिनार प्रेस खालामनाय मा फेमेन कारन नंखा नर साइमानो किसुखन सेकां बेलबारि गोविंद हल बीजेपी रे कासे प्रग्राम दंमोन नोंना आ जागावो जों कासे प्रेस मिट नुखा बिपर बर गा जागावो वालाय सलाय बुजाखा बर फाटिका टक जाखा रिफिर जाखा नै बरक जों तिब्रामा थारन कक सेल जाका आबनो जों जीवन जों को सिनाय मिया आबगे जों प्रेस खायमा फै बरक आरो दल कासे तामं लायखा बीजेपी रं बिसि बीजेपी तामं लायखा जों साइमि आब जों क्लियर न्यूज करे फियाबा जों तिब्रामा थारन जे बरक कक सेल जामाने जों आबने बागे जों तियार मा भाषा फैया ताबते बुकसं जों तिब्रामा थान सिगला रक आजाको इनभल्व करे तिब्रामा थानि से रक आर के थांया तिब्रामा थानि बरक के थांया जों साइमनो गणतंत्र देश जे कुनु पार्टी जे कुनु मिटिं सेल खायमानो गोबां मा बरक जों तो कोसे जों तिब्रामा थाङै बरक न बं प्रग्राम तन बान्ताल खायो नै आबो जों जिम को सिनाय मिया आर बरक बिसिन दल कासे जों जे खाना मते बं दल बिसिन न अकिसुदिन सप्ताह 10 दिन चलियो बं दल कासेन बरक बिसि प्रब्लेम चलि दङ बिसेस खाय बं आईपीएफटी बं जे एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरक आबो लाबारा खिजुरिं लाइ बं दल पक बंलाय दङ चिन्था न्यूज दङ आबगे बर दल कासे प्रब्लेम लायखाना वालायखाना तल सलायखाना आबगे आपने रही किंतु बरक जों दूसरे माने जों जे मानिनाय मिया आरो जोंखौ इनभल्व करे तिब्रामा थारखौ इनभल्व करे अथस आं बरक न कयनाय बर अ कम बरक कक फिरना नांथों बा तमं कुनि एकस तिब्रामा थार बर दे दूसरे दङ हंगा जों सि दंला जों मतिबा दं हनाय कुनु खायना करे कुसुमा करे चिनि जराय सिगार जों बिगे बर बरे दूसरे दं हंगा जों सि दंला दाखुते बुकसं आरो कयनाय हाजिन जे प्रेस मिट खाय आ बरन कयनाय निन कक फिर कयनादि करि करि तिब्रामा थारनो आंते के दोस्ता दे जों तिब्रामा थारखौ दिनो वालाय सुलाय नाया जों तिब्रामा थार समय शान्ति नायो जों बायलेस नाया जों साइमन सिना महाराज पार्टी बेलाय डिसिप्लिन पार्टी जागाव सिना चेरो जदि डिसिप्लिन दंबायो केबा जों दुसरमन जों एकदम खाबायखौ जों आबनो जों सिनाय मिया आर आन पार्टी को अपन दंनाय जेसे कक सामनाय आको फिरना नांथों जों तिब्रामा थारनो एरें एरें नबि दुसरि दंगे जों मासि दंग दाखौते बुसं हासि हामबाय media takoksono sarik jaro jeng kisan logir mani bagi tei ani ukulok tongai rong belaka hamai ma yafaro tei ang tipramo thaningai bobagrana pulyano khulumung yafaro kisukhon age kaise press meet nukha je BJP rogni gobindo holo meeting go tipramo thana thangai tipramo thani kisu duskrito kari rok thangai hamla khlayo hnai abo belakhan lasimai jonok जों साइमनका किसुदिन आगे न बरक बीजेपी बाय बीजेपी वालाय सुगलाय केलेंकारि खानाव किन्तु बंनि बिसिङाव तामुं दंआबो चिनि दायित्वया बंनि पार्टीनि षड़यंत्र ब्यापार आ बिसिङाव जे तिब्रामा थानो दुसिरि सामानि आबो बेलायखेना जाया आं साइमानो बंगा जागा कायसा षड़यंत्र दङ जों तिब्रा बाय तिब्रानो बुलायरि वालायरि दंनो बागै बरना केबा गेसा रखा म ताकुक संना ngबनो कयनाय जों बुकुं बारा थामसा खायै ताबो बसकानि लामाव यापरि हिमनन जों हां दङ बुबाग्रानि वारिया जोंनि जों आ बंनि केलेंकारियाव जों गोबो गदालगलाक तब तंलाखनै आं ngबनो कयनाय जे तिब्रामा मथानो अजथा दुसिरि दंमानि आबो बेलायखेनो खादु नि साक फांनि ताइ चिनि तिब्रा सारक निंनिबो तिब्रामा थानिंनिबो आककनो बरक रसायना हारकाना जावो जे तिब्रामा था आजगा कुनु दुष्करी हनैना कारण तामुङै हिमा तिब्रामा था तिब्रा सारंनि तिब्रा दफानि बागै सामंतां नंगो तिब्रा बासि रक जतने सिव कंथाइ बारा रक जतने सिव तिब्रामा था सुदु तिब्रा सारंनि हामकरानि बागै सामंतां दं ताइ आजगा कायसा कखनाव बुलायनानि फाइदों तगलायना फाइदों हनै बं प्रेस मिट किसिसा नुखा किन्तु आबरक जों थांगला जों बरकनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजि बाय निजि इंलाखनै बरक दसा आं कयनाय बंनो लाम हान्याव तंगियावै चिनि तिब्रामा थाव फाइ दफानि सामुं तांनानि बागै म ताको काहाम जों उरि तंगियावै जोंनो तेबो जुगदान न फाइके चिनि आन्दोलन तेबो तारातारि साक्सेस जोंनो हनै बरनो कयनाय जों बाय गोदालै चिनि दफानि सामुं तांनानि बागै हामबाय जतनो खुलुमबाय।